हेल' लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ आं दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खेबसेबाव बरायनाय बावहरनाय थाबाय सनाफोर मोजां मोनोबा दिनैबो जोबजासे नायलांदोलाय आं मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसै सनाफोर लोगोफोर आंहा बैसागो बिदायनि खाना जानो ओंखारदों खाना जानो थांनांदों नै मोनफैखाबाय गामिनि ज'नो खाना जानो नागिरदों महिलाफ्रा लोगोफोरजों खाना जागोन जों सफैबाय नै दासो मैगं थाइगं लेबगासिनो दासो रेडि खालामदों बेदर एवनो नागिरबाय नै बेदरा नै दासो एवना दों जोंहा खाना जानो नागिरदों बैसागु बिदायनि नै जोंहा संगासिनो खाना जानो लाब्रा एवबाय एसे अमाया मोनबाय अमा बेदर मोनबाय लोगोफोर नै बे मैथा बाथोन नै जानायनि लाहार फाहार बैसागो बिदाय बैसागो बिदायनि आं थांनो ओंखारबाय नै जोंनि मोसाग्रा लोगोफोर बैसागुआव मोसायै दिनैहाय जाबाय आरो खाना थांसै आंहा लोगोफोर हारसिं थांग्रोनोसै न' खाथिखा नालाय गामिनि सिख्लाफ्रा बल गेलेगासिनो थांसै जोंहा बाय बाय सनाफोर